खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। उदालगुरि जिल्लायाव थानाय माइखि बाजारनिफ्राय सासे बर' आइजोखौ मैया पुलिसआ एरेस्ट खालामबाय। आइजोनिफ्राय 2 केजि गान्जा हमनो हादों। बिथांनि मुङा मा आरो बिथाङा बहानि बेखौ मोजाङै मिथिनाय जाथ'वाखै। मैया मंगलदैयाव थानाय शिब मन्दिर खाथियाव मोसौ बेदर मोननो हादों। गासै 2 बस्थायाव मोसौ बेदरखौ मोननो हादों। आरो जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बस्थायाव मोसौनि सालायफोरखौ मोनदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेखौ लानानै पुलिसफोरखौ कन्टेक्ट खालामनानै खाथिनि मानसिफोरा कमप्लेन हरनायनि उनाव पुलिसफोरा मैया मोसौ बेदरखौ लांबाय। मैया मुस्लिमफोरनि ईद जादोंमोन। बे मोसौ बेदरखौ बे शिब मन्दिर खाथियाव सोर गारनानै गालांदों बेखौ मोजाङै मिथिनाय जाथ'वाखै। बेखौ लानानै दा पुलिसफोरा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। किं चिलि जायखौ जों बानलु बमब्रा होननानै बुंनाय जायो बेखौ लानानै निउ दिल्लीयाव थानाय जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि प्रफेसार डक्टर निरुला मुसाहारि बिथाङा बानलु बमब्राखौ लानानै स्टाडि खालामनानै बुंदोंदि जोंनि नर्थ इस्टआव स्पाइसि फुड एबा आलुनाय मुवा बारा जानायखायनो नर्थ इस्टनि मानसिफोरखौ बाराद्राय केन्सार बेराम जायो होननानै फोथायो। जेरै बानलु बमब्रा जानायनि थाखायनो नर्थ इस्टनि मानसिफोरखौ बारा केन्सार बेराम जायो होननानै गुबुन मानसिफोरा फोथायोमोन। नाथाय स्टाडि खालामना हमनो हादोंदि बानलु बमब्रा जायोब्ला केन्सार बेराम जाया, नाथाय केन्सार बेराम जानायनिफ्राय होबथानोसो हायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे बानलुखौ जायोब्ला केन्सार बेरामखौ होबथानोसो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयो बानलुआ लांसआव थानाय केन्सार टिउमार बेरामखौ रैखासो खालामो आरो केन्सार बेराम जानायनिफ्राय रैखासो खालामो होननानै जोङो मिथिनो मोनदों। रिसार्च खालामनानैसो प्रफेसार डक्टर निरुला मुसाहारि बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। बे बानलुआ केन्सार बेरामखौ रैखा खालामनो हायो होननानै बिथाङा रिसार्च खालामदों। बे बानलुखौ बाहायोब्ला केन्सार बेरामखौ हामो होननानै दा बुंनो हाया, मानोना दिनैसिमबो बे बानलुखौ लानानै केन्सार मानसिनियाव बाहायाखै एबा इउज खालामाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय बानलुआव केप्सिसिन मुंनि केमिकेल कम्पाउन्ड थायो आरो बे थानायनि थाखायनो आलुयो आरो जायोब्लानो केन्सार बेराम हामगोन बे नङा। नाथाय बानलुआव थानाय केप्सिसिन मुंनि कम्पाउन्डजों मेडिसिन बानायनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। किं चिलिया टिउमार केन्सारखौ रैखा खालामनो हामारो ना हामारा बेखौ उनावसो नुनो मोनसिगोन। डक्टर निरुला रामसियारि बिथांखौ BTCआव थानाय बाक्सा जिल्लानि होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बिथाङा बानलु बमब्राखौ लानानै एबा किं चिलिखौ लानानै बिथाङा रिसार्च खालामगासिनो दङ आरो बे बानलुखौ केन्सार बेराम फाहामनायाव रैखा खालामनो हायो होननानै डक्टर निरुला रामसियारि बिथाङा बुंदों। बर'फोरा BSc BTC आरो BTR मोनबाय आरो बेखौ मोननानैबो बर'फोरनि समस्या दिनैसिमबो जोबनानै थाङाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो लोगोसे BTC आरो BTR मोननायनि उनावबो बर'फोरनो सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि गोनांथि गैलिया होननानै खायफा बर' मानसिफ्रा सानदोंमोन। नाथाय दा बर'नि लिडारफ्रा हमदांनो हादोंदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आलादा बड'लेण्ड मोनबासो बर'फोरनि समस्या जोबगोन होननानै बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ बर'फोरा सानफिननायखौ जोङो दा नुनो मोनदों। बर'फोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेट मोनाब्ला जेबो जानाय नङा। बेनिखायनो मैया BGSMनि लिडार दावराव देख्रेब नार्जारिजों लोगोसे बनसु फरायसा आफादनि लिडारफोर आरो लोगोसे NDFBनि खायफा लिडारफोरखौबो एबा केडारफोरखौबो लोगो जानानै सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोसे गरखाफोराबो गरखालेण्ड दाबिदों आरो बेखौ दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना सापर्ट खालामगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मैया बुंदों। नेपालिफोरा गरखालेण्ड दाबिनायखौ बर'फोरा सापर्ट खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथांमोना सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो नागिरदों ना बिथांमोना 2030 मायथाइयाव जानो गोनां BTC Election गेलेनोसो टार्गेट खालामदों बेखौ उनावसो मिथिनो मोनसिगोन। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा BAC एकर्ड खालामनाय समाव बिथाङाबो सासे पलिटिशियानमोन। बिथांमोना दा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो बिथांमोना ओंखारबोदों आरो बिथांमोननि
दाबिनो नागिरनायाव बर'फोरा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन ना खालामा बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन नाथाय जोंनि बर'फोरनि थाखाय सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो गोनांथि जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला जोङो दा नुनो मोनदों जोंनि बर'फोरा मोनथाम एकर्ड खालामनानै थांबाय DSC, BTC आरो BTR एकर्ड खालामबाय नाथाय बे मोनथाम एकर्डनि गेजेरजोंबो जोंनि बर'फोरनि समस्या दिनैसिमबो जोबनानै थाङाखै दिनैसिमबो बर'फोरा BTCआव रैखाथि गैया होननानै जोङो बुंनो हायो आरो जोंनि BTCआव माबा मोनसे समस्याफोर जायोब्ला बेनि थाखाय BTC एबा BTRहा पुलिस आर्मिफोरनि जेबो पावार गैया only डेभलपमेन्ट खालामोल' जोंनि BTCखौ एबा BTRखौ होनाय जादों डेभलपमेन्टनि अनगायै गुबुन पावारफोरखौ BTC एबा BTRनो होनाय जायाखै जोंनि BTC एबा BTRनो only डेभलपमेन्टनि पावारखौल' होनाय जादों नाथाय दिनैसिमबो आसाम सरकारा एबा सेन्ट्रेल सरकारा जोंनि BTC एबा BTRआव पुलिस आर्मिफोरनि पावारखौ होनाय जायाखै आरो लोगोसे फाइनेन्स पावारखौबो होनाय जायाखै आरो बेफोरखौ मोनाब्ला जोंनि BTCनि लिडारफोरा एबा सरकारा जोंनि BTC सरकारा डेभलपमेन्टनि अनगायै जोंनि बर'फोरखौ रैखाथि होनो हानाय नङा होननानै जोङो बुंनो हायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर'फोरखौ खौसे जानो थिनदोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर'फोरा खौसे जानानै आन्दलन खालामबाय थानो नांगौ होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंनानै गालांदोंमोन आरो बेखौनो दिनै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना गोसोखांनानै बर'फोरखौ खौसे जानो थाखाय बिथाङा खावलायदों आरो सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौ दाबिनो थाखाय बिथांमोना नागिरदों बिथांमोननि दाबिनो नागिरनाया साक्सेस जागोन ना जाया बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन नाथाय बिथांमोना बड'लेण्ड स्टेट दाबिनो नागिरनाया बेयो मोजां जादों नाथाय बिथांमोना साक्सेस खालामनो हागोन ना हाया आरो बर'फ्रा बिथांमोनखौ फोथायगोन ना फोथाया बर'फ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन ना खालामा बे साननो गोनां जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो थांनाय साननैसोनि सिगां एबसु आरो लोगोसे UPPL पलिटिकेल पार्टिनि एगेन्स्ट बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै बिथांमोना दा खौसे जागोन ना जाया बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों